खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरनाय जाबाय आंनि इउट्यूब चेनेलनिफ्राय आं नै दा जिरायनानै दं आंनि सेटिंसआव आं नै दा साब्रैसो फिल्म डाइरेक्टरजों रायज्लायगोन आरो बिथांमोननि फिल्मनि रिपर्टखौ आं लागोन लाखाना नोंथांमोननो फोरमायहरगोन दासिम बिथांमोननि फिल्मफोरा बहा बहा बुकिं जाखो बेसेबां देखायदों मुलाम्फा जागोन ना जाया बेनि हिसाब निकासखौ आं नोंथांमोननो हरगोन दान्दिसे नेथ' आरो बे समावनो बयखौबो खावलायनाय जाबाय सोरबाफोर जुदि आंनि इउट्यूब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला आं थांनोसै सानजारि नोगोरनिफ्राय दान्दिसे नेथ' हेल' फंबाय ओइ आदा आदा गिदिर बायदि मिथिखाथारबाय आं आगर गैयै आर'नाइ नङा होमबा औ आदा औ आच्छा जायखिजाया आं नोंनि फिल्मखौथ' रायजोफोरनो खिन्थाखाबायमोन औ खोन्थाबायमोन औ दा आं खालामफिननाया जाहैबाय माने गोसोआ दलब दलब मोनबाय दं आरो लाब जागोन ना जाया मानसिफोरा खालामनाय फिल्मा बानायदों बेनि हिसाबफोरखौ मोनब्ला मोजां जायो गोसोआ स्रां मोनो ओरै होननानै नोंखौ फन खालामफिननाय जाबाय आच्छा थेंक इउ आदा गोजोनबाय फन खालामनायनि थाखाय दासिम नोंनिया बेसेबां देखायजाखो होनदों पेन्डेला आदा ओरैनो 100सो बारनानै दङ देखायबायबो ना देखायनाया 35 प्लाससो जाबाय 35सो देखायखांबाय 35सो ओरैनोथ' गुबुन बोसोरफ्राव दुर्गा फुजानि सिगां खोब बेसे 10-15 बिदिल' जायोमोन आरो एबार 35 जादों एबार 35 प्लास जालांबाय आच्छा साबायखर मथा-मथि मोजां 40आनो जाबाय आरो 40आनो जाबाय बेसेबांहै गारदों दा पेन्डेल दा आदा 20,000 हरजोबदो ना कमिटिफ्रा जेबो प्रब्लेम खालामाखै कमिटिफ्रा माने हरजोबदों बेनिफ्राय जोंनासो अननानै मालाबा बिदिनो 500 गाहाम साहा लोंनो होबोनाय जायो खिन्थु कमिटिफोरखौ देग्लाय मानिनांगोन आरो माने बिथांमोनाबो बिराद मोजां अनसायदों आरो सिनेमाफोरखौ माने जोबोद मोजां फिडबेकआ माबायसा फैदों स्ट'रिनि फिडबेकआथ' आदा मोजाङैनो फैदों जिहेथु मटिभेसनेल मुभि हिसाबै मोजां मोनदों आरो जोंनि सानजारि नोगोरावबो जों देखायखांबाय माखासे इन्टेलेक्सुयेलफोरनोबो जोङो बिदिनो पेट्रन रानना होदोंमोन माने 100आव 99%आनो माने मोजां फैदों आरो आच्छा रिपर्टआ नोङो 100थासो बुक जाबाय होनना बुंदों ना होमबा आदा 100थासो बुक जाबायबा आरो जाबावगोन जानायाथ' आरो फैबावगोन अनुमान बेसेसो जागोन नोंहा उनावथ' बिदिनो नोङो सिगांथ' जेनेबा माखासे सिनेमाफ्राव जोंना 200 क्रस जादोंमोन आच्छा बेनिफ्राय बेबायदि हिसाबै जाहैनांगौ जानुवारिसिमहालागै सोलिबाय थायो नालाय होमबाथ' बांसिन जानांगौ आरो नैबे जोङो माबानिफ्राय दिखियाजुलिनिफ्राय ओरैजायथ' गोबां प्रग्राम जाबावो नालाय बेखिनिखौ जोंनि लिस्टआव जों लाथ'वाखै आरो माने ओरैजायबो गोबां दंखायो दा प्रग्रामा माने जाखाना दं आरो होमबाबो जों बेखौ लाथ'वाखै आरो जोंनि लिस्टआव लाफायाखै आरो माने नैबे 100आव लाफाथ'वाखै आरो आच्छा माने 200नि बारगोन नोंनि अनुमान बिदिनो जाहैगोन आरो बाद्रायाबाबो मथा-मथि 200 खाथियाव मोनहैगोन आरो 180सो मोनहैनो हागौ आरो खरस थांनानै 15,000थ' पाक्का थाखागोन नोंनाव मोनसेयाव जेनेबा 15,000 थायो 200 जायोबाथ' बेसे जाहैगोनलै मथा-मथि नोङो मिनिमाम जेनेबा 20 बा 20 क्रसबो जानो हागौ देग्लायनियाव आरो 20 लाखसो जानो हागौ 20 लाख होमबा 20 बा एसे बारनोबो हागौ आरो बाराबो जानो हानाय बुंथ'नो हाया आरो दा नोंना ओरैनो खरसाबो थागोन नालाय 10 लाखसो थांनाय ना 10सो थांदों आच्छा दे 10 थांदों आरो नै दा लेटेस्ट देखायनो गोनां जायगा मोनब्रैसोनि मुंखौ बुंनाय नायग्राफोरा एसे रेडि जाना थाथों नायनो थाखाय लेटेस्टआ ओरैजायथ' गोबां दं जेनेबा जोंनि जेसेबां दुर्गा फुजा लोखि फुजा जाग्रा मोनफ्रोम जायगायावनो हाबहैखानानै दंजोबो जेला अब्लाबो आं मोननैसो जायगानिखौ बुंसै नैबे ओरैजाय गरेस्वर एरियायाव बे नावकाटा सुवाफुर निदुवा बेनिफ्राय ओरैजाय बाक्सायाव बागानसालि बागानपारा बेफोरो थ' फेमास जाहैबाय सालबारिफ्रा ओरैजाय
रुपहि बेफोर बिराद गिदिर गिदिर फुजा जाग्रा जायगा बेफोराव दंजोबो आरो रायजो राजाफ्रा नायनो हागोन आरो बिनि अनगायैबो गोबां फुजा जाग्रा जायगाफोर दङ जेरै चिराङावबो बाक्सायावबो बेफोरावबो हाबजोबनानै दं आरो आच्छा गुड गुड मोजां खोनानानै मोजां मोनबाय आरो जायफ्रा सानना दं फिल्म बानायनो निस्सय बिथांमोना गोसोआ एसे मोजां मोनगोन आरो गोहो मोनगोन शुटिं खालामनो जायखिजाया एक्टर एक्ट्रेसफोरा सोर सोर ग्लेमार आर्टिस्ट दंमोन बिसोर सब मोजां एक्टिंआ एकदम एक्टिंखौथ' माने आङो बिराद सेटिसफाइडखा आरो नैबे मुभि बेनिफ्राय आरो एक्टिंआ एसे माने माने सिगांफोरनिफ्राय बिराद आपग्रेड जादों एक्टिं आर्टिस्टफोरनि आरो माने स्ट'रियाबो टाफमोन नालाय टाफमोन बेयाव एक्टिं खालामनांगौ बिराद हार्ड खामोन आरो बे स्ट'रियाव खिन्थु माने आं बिराद सेटिसफाइड माने साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा माने बिराद मोजां एक्टिं खालामदों आरो बे एक्टिंनि बेलायाव पाब्लिकनिफ्राय रायजो राजाफोरनिफ्राय बिराद मोजां फिडबेक मोनदों आरो फिडबेकआ मोजां बेफोरबायदि आरो थ' गोजोननाय मोनबाय सोर सोर दं होनदोंमोनलायो एक्टिंआव आं दङ सोरां नार्जारि बेनिफ्राय बे मोगथां नार्जारि बेनिफ्राय जयश्री ओमफ्राय जुनमणि लंकेश्वर बेनिफ्राय दालिमि मेदाम बेनिफ्राय बिरमल मोसाहारि मथा मथि जेंगाव दा बर'नि जाखांफुथारनाय एकदम सासे मोजां कमेडियान आरो बेनिफ्राय नोंसिनि खैजानिनो मिथिंजायनिनो मोजां आरो पाब्लिकजों मोजां मोनजाग्रा सासे आरो बेबो आर्टिस्ट मोजां सासे कमेडियान आरो फ्राय सिनायजोब्बाय बयबो गोबां दङ जायखिजाया 50सो जागोन गासै आर्टिस्टफ्रा आरो दे दिनैनि भितरावनो मानसिफोरखौ मोननाय हरनि दे आदा दे गोजोननाय बावहरबाय नङा होमबा आदा दे नोंनि बे बेनार आरो नोंनि फट' गांसेबा गांनै ओरै हरफादेरदो दे आदा आं दा स्टुडिय'आव ज'खा दं नालाय एडिट खालामनानै दा मोनाबिलियाव हगारना होनोसै दे आदा दे बिदिब्ला गोजोननाय थाबाय दे आदा गोजोन्थों आदा कल खालामनायनि थाखाय साबायखर दे आदा दे बिदिब्लासो माने बर' हारिमुनि महर मुस्रिया दावगालांबाय थागोन दै आदा नाङा खोनाबाय माने नांफाना फैखानाय गारनो गोसो जाया माथो आदा मावबाय थादो दे आदा दे बिदिब्ला दोनथ'नाय जाबाय फंबाय दे आदा दे बे आगर गैयै आर'नाइ फिल्मनि सानजारि नोगोरनि स्क्रिप्ट राइटार प्लास डाइरेक्टर प्रबिन बर' बिथांखौ मैथा होनना मिथियो बिथांनिफ्राय आं मोनथिबाय बिथांनि फिडबेकआ मोजां रिजाल्टआ मोजां बिथांनि सिनेमाया सोलिगासिनो दं 200थासो जागोन अब्ला गिनांगौ गैया आरो जाय बिथांमोना नायनो गोसो जादों बे पेन्डेलनि मुं मुंख'दो नङा होनब्ला बेहाय नायहैबानो जाबाय थ' जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि गोजोन्थों।